Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय बिराद गोबाव जाबाय आरोना आं ब्लग लाबोयैया मोखांबो सुवाखै डाइरेक्ट बारियाव फैदों माजों थुखना खननो आंथ' खना एसे बादुलिखा माया खनगोन आरोना गय बारियावहाय थुखना खननो फैदों होननाय माया दैयासो मासि गुबुंले फैखो दिनै अखा हानानै थालिरा फानबायमोन गैला माथो माने फुङाव बिदि खननो फैयो आरोना बेखौ फानबाथाय थायनै करि मोनो थुखनाखौ बेनिफ्राय लोगोफोर आं फंनैसो बाथ्रा बुंनो थाखायसो ब्लग लाबोदों आरोना मानो होनब्ला आंथ' आइराखि थियेटाराव थायोमोन एकेराहेनो बोसोरनै जाबाय ओमफ्राय बे बोसोरावहा किसुमान पार्सनेल प्रब्लेम बा न'खरनि थाखायबाबो आं माने एसे रेस्ट लानो सानबाय आरोना माने आब'आथ' आंखौ होनखादोंखि बोसोरब्रै आरो कन्टिनिउ आंनि थियेटाराव था होननानै ओरैनो बुरिखाबाय आरो बोसोरब्रै थाबाथ' आरो मा जाबावगोन ना थ' नायनोसै उनफ्राव मा जायो खिन्थु आं दा बे बोसोरखौ रेस्ट लानो सानदों आरोना सोरबाफोर गोसो गुदुं एक्टर हिसाबै बा एक्ट्रिस हिसाबै जुदि आइराखि थियेटाराव आब' पाम्पुलिनो मावनो गोसो दं थ' आंनाव निरिबिलि रामचियारि फेसबुकनि मुङाहाय मेसेन्जाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालाम आरोना माने टेक्स्ट खालाम आं नोंथांमोनजों रायलायगोन ओमफ्राय आब'जों रायलायना होगोन आरोना माने आब'आ आर्टिस्ट नागिरनो होगासिनो दं सासेबाबो नागिरना हरथारगासिनो दं आब'मोनाबो नागिरदों खिन्थु थियेटारावहाय 1-1.5 मास प्रेक्टिसावनो टाइम थांखायो आरो मा होनो 6 मास 5 मासाथ' माने श' खालामनांगौ जायो न'खर गारनांगौ जायो आरोना फैनो होनबा फैनो मोना एग्रिमेन्ट जानायनि उनाव जेब्ला नों न' खाथि अब्लासो नों फैनो मोनगोन नङाब्ला नोङो सानाव फैबाबो नों हरनि डिउटियाव नों मावखाथारनांगोन आरोना बेखायनोहाय एसेबां सम होनाय आर्टिस्ट बिराद मोननो नागिरा आरोना थ' सोरबाफोर गोसो गुदुं नुबा प्लिज कन्टेक्ट खालाम आंनावहाय फेसबुकाव थांनानै नोंथांमोना टेक्स्ट खालामबानो जाबाय आरो गोबाङा माने बिराद सोङो आरोना गोदान बयफ्रेन्ड लाबाय नामा ओमफ्राय बै मा जाखो बिदि माबा माबि सोंबाय थायो आरोना थ' बिब्दि जेबो नङा एसे टाइम लाखागोन मानो होनबा जोंनि रिलेसना बिराद कमप्लिकेटेड जाना दंखायो आंथ' बिदिनो थांफिना जिन्दगि थांफिनखाला ओमफ्राय टाइम लाखायो मानो होनबा डिभर्स साइन लाबोनायाबो एसेबां सहस नङा नालाय सोलिगासिनो दं जा सोलिनांगौ दं आं आंनि खामानियाव फकास होगासिनो दं आं जा मावनांगौ आंनि लाइफआव फेमिलिजों लोगोसे बाखि आं बेफोरखौ जेबो सानाखै आरो जायफ्रा फार्स्ट आंनो ओरैबायदि लेसन होखाबायना आंनाव दा ट्रास्ट होनाय बुस्थुआ गैखाला थ' आंनो बेफोरखौ सानथ'वाखै आरो नांथ'वा आरोना बेनोसै आरो सोरबाफोर गोसो गुदुं दंमारोबा कन्टेक्ट खालाम आरोना थियेटाराव थानो गोसोबा रांनि प्रब्लेम आइराखि थियेटाराव जों मोनाखैबा मोननायबो नङा आरोना गोसो गुदुंबा ओमफ्राय लोगोफोर गाज्रि मोननाङा आरोना पासफोरनि बाथ्रा बारा सोंनांला आरो माने आं बावगासिनोसो दं नालाय बयबाबो हामा नाङो ओमफ्राय आं कमेन्टस रिमुभ खालामो माने पासनि बाथ्रा सोंबाय थाबाथाय नायनो बायो आरोना माने थांखाबाय आरोना जेब्लासिम आगस्ट टाइमावनो आं मिथिदोंमोन नालाय बे समनिफ्रायनो आं माने ट्राइ खालामदों जे पास बावगारनोथ' पासनि बाथ्राफोरखौ पास माने पासआनो आरो बिसोरखौ रायखांफिननांगौ होननानै आं सानानो माने दैयानो जि गुबुंले फैदों अखा हादों नालाय गुसु जादों बोथोरा आयौ जा जसलिना सिखारदोंना सिखाराखैथाय मैलाला सिखारनानै नों बिस्कुट जागासिनो खानाया जायब्रुं ब्रुं जाबाय माथो हो सेस नोङो आयु मर्निं होन दे मामा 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 गुड मर्निं होन दे खोना गोलैबाय